हिन्जाव गरायनि नामा जाबाय सुमि। हिन्जाव गिदिरालाय? हिन्जाव गिदिर नामखौ बुं। हिन्जाव गरायनि नामा जाबाय रुपेश्वरी बसुमतारी। हिन्जाव गुदिनि नामा जाहैबाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयखौबो ओमफ्राय मा होनो गोथार गोसोजों बयखौबो बरायनानै लालायबाय फिन खनसेबाव गोदान ब्लगआवहाय सानफ्रामबो ब्लग लाबोग्रा बायदि दिनैबो माने नै गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय थालिरबारियावनो। नायनो बालायखाबाय होनदां रायजोफोर, माथो खालामनायब्रा एकदम जायगा मोनसान्दि बेफ्रावनो खालामथ'नोसै ना माथो। ओमफ्राय जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय बेजों लोगोसे बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो थुनानै, जेन' आं आपडेट होनाय भिडिअआ नोंथांनाव फार्स्ट सहैनाय बायदि। रायजोफोर ब्लग लाबोनाया मोनसे जाहोन दं, माने ओरैबायदि डिस्टार्ब जाबाय दिनै हरावहाय बुंजाले आरोखि। बिमा फिसा फिफा साफा ओरैबायदि होबाय बे बुस्थुआव, माने आङो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन मोनायावहाय, ओमफ्राय गैया माने खोमसिजों जाबजों नुवाना बुस्थुखौनो, ओमफ्राय खालामनाय जायाखिसै। एक्सुवेलि दिनैहाय माने आंनि थालिर बागानाव दिनैल' नङा रायजोफोर, सानफ्रामबो फुरा मैदेर फैबाय थायो, एकदम दैलि मैदेर फैबाय थासै आरोखि। दा माने मा जादोंथाय, होबाबो खारा होबाबो खारा, ओरैबायदि थालिरा फिथाइ गोनां गोनांखौसो माने जाजोबो, ओमफ्राय फिथाइखौबो जाया आरोखि ना, फिथाइखौ ओरैनो गालाङो, ओमफ्राय माजा बायदिसिनाखौल' बिसोर जानानै थाङो बेफोरबायदि। ओमफ्राय होब्लाबो खारखाया आरोखि, अर लानानै होबाय, अर सावलायनानै होमब्लाबो खारा। एकदम लान्जाय बान्दा दालाय दंलै मासे जों लागोआव फैबाय थाग्रा, नोगोद दादागिरिखा आरो मैदेरा बियो। ओमफ्राय खारगुयै खारा, होब्लाबो जा होबाय होबाय गारामा थरायजोबलायनाय होबाय, उनावहाय माने लासैनो दोरोदलांबाय आरोखि ना। ओमफ्राय बे मैदेर जानाय माबाखौनो आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों, लोगोसे माने मोनसे आङो नोंथांमोननि गेजेराव भाइराल भिडिअ लानानै फैदों, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। थ' रायजोफोर भिडिअनिफ्राय ओंखारथ'नो नाङा, माने भिडिअआ दासो नोंथांमोनहा नुनो थांगासिनो दं। आं भिडिअआव माने मैदेरा थालिर जानायखौल' लानानै फैयाखै, गोबां माने भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोनहा जोबजासे भिडिअखौ नायलां। नै लोगोफोर, माबायदि जालाङो मैदेरा, नै फिथाइखौ गालांबाय दा नै, ओमफ्राय नै बिफांखौ बिदि लाबोनानै जाफैयो, नै फुरा नोगोद माबा खालायहायो, असान्थि मोनबायलां। मारै जाबावनांगौथाय, दैलि मेगन मोदै जायो, फाग्लासो। हाबबाथाय ओंखारनो नागिरा, बागानाव हाबबाथाय ओंखारनो नागिरखाया। नै माबायदि मैदेरा, नै माबायदि जालांला जोब्बाय, नै एकदम फुरा दोखोल'खा, नै बिदि जायो। नै फिथाइ गोनां गोजामोन बेयो, नै हनै नायदो, बिफांखौ फुनोसै लाना खारनोसै, जाहैजोबबाथाय आरो फैबावनोसै आरो लांफैबावनोसै, बेबायदि खालामो। बिदि जायो, जा असान्थि जाबायलै रायजोफोर मैदेरा। हाब बे जायगायाव संसार जानांगौआ खस्थ' दंलै। ओरैबायदि थालिरखौबो दाबो लांफैजोबा फायखारियाबो, मालाबा होआ मुङा ओरै जाहोजोबगोनसै आङो, बिराद गरमसो जाखाबाय आंबो, ओरैबायदि जाजोब्बाय आरोखि, फाग्लासो। बेफोरबायदि जायो नामा, नायगोन माबायदि सिफायलाबायना गालांजोबदों, नै फुरा सिफायखासैल' मैदेरा। थ' भाइराल भिडिअआ बेनो रायजोफोर, माने मोनसे जायगायाव सासे फिसा गोनां हिनजावखा आरोखि, बेजोंनो मा सासे हौवाया उन्दुलायदों ना मा होनो, रायजोफोरजों हमजाबाय, सेन्देल गानलायदों, सेन्देल गानहोलायदों। नोंथांमोनहा भिडिअआव नुगोन, दा भिडिअखौ होना होगोन आं, ओरैनोब्लाबो थाम्बनेल टाइटेलफ्रावनो नोंथांमोनहा नायनानै बुजिखाबाय जानो हागौ मा रोखोम जादों। दा भिडिअखौ ससे देखायना होगोन आङो, माने रायजोफोरजों हमजाबाय आरोखि, ओरैबायदि अबस्था, सेन्देल गानलायखाबाय। मानसियानो जुदि गावनि सेन्देलखौ गाननांगौब्ला बेसे गिदिर बुहुल बियो। ओरैबायदि बर' हारिनि गेजेराव माने बेफोरबायदि मानसियाबो थायो, थानाया थायैनि बाथ्रा गैया, बिदि मानसिबो थायो। थ' सोरखौ मा बुंनो, नोङो मा होनो बिदिखौ, गासैबोथ' माने समाज फोसाबग्रा मानसि थाया जाहैबाय रायजोफोर, थ' बिदिया थाखायो। थ' नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नायब्लानो बुजिगोन
मा रोखोम जादों भिडिअ क्लिपखौ नायलां दा आं होना होगोन। ओमफ्राय मोनसे बाथ्राया बेसो लोगोफोर आङो माने बुंनो साननाया जोंनाथ' नै क'क्राझार लकसभाया जानो थांगासिनो दं। दा ओरैबायदि माने राजनितिकखौ लानानै दाङाबाजि जालायगासिनो दं। अबहायबा माने बुलायदों, अबहायबा UPPL BPF दावराव, अबहायबा उमुकजों उमुक दावराव माने बुलायनाय दावराव दावसिल' थाखा जादों सारेन्डार जानाय UPPLआव एथ' करल फैसा मोन्दों, सोरबा एथ' मोन्दों। हाबाब नायजाया माने ससियेल मिडियायाव खेंब्लाथाय बर्थमानावहाय जेबो आपडेट गैया आरोखि। खालि बेल'नो बुस्थुआ ओरैबादि जागासिनो दं माने भटखौ लानानै दा जोंनि BTC आवहाय मा बुंनो माने दिनैनि बोथोरावथ' जायफोरहा माने फिल्डआव ओंखाराखै बेनि गोसोआवबो माबा मोनसेया साननानै दंखायो नालाय जोंथ' बेखौ माने बुंनो हाला आरो जोङो माने डाइरेक्टलि पस्टबो खालामनो हाया जे उमुगाव नोङो भट होनांगौ बेफोरबायदिबो जों बुंनो हाया। दिनै जों बर' जानानै माने बर'आनो गावनि जायगानि थाखाय बा गावनि बारहावा, गावनि रायजोनि, गावनि फिसा फिसौनि इयुन फिउचार लाइफनि गासैबो समयसाखौ माने गावनो साननो हानायनि बोलो दंखायो नालाय। दिनै अबस्थाया माने मा अबस्थायाव दंफैयो BTCआ, ओमफ्राय UPPL सरखार दानानै बेसेबां माने डेभेलप जादों आरो मा रोखोम बारहावा सोलिदों, मावनानै दांनानै जानायनि समयसाफ्रा मा बेखौथ' गासिबो रायजो राजाफ्रानो मोनथिखाबाय, नुखाबाय, हमदांनो मोनखाबाय आरो बुजिजोबखाबाय दिनैहाय। आरो जुदि BPF सरखार फैबावोब्ला BPFखौ जोङो जुदि ज' खौसेथि जालायनानै BPFखौ सरखाराव लाबोफिनोब्ला अब्ला मा गेरान्टि BPFआबो जुदि बेफोरबायदिनो सरखार सालायोब्ला बेफोरबायदिनो मावोब्ला दिनैथ' नोङो जेसेबांनाखि सिङाव थानाय रुल आयेन कानुनफोर बेफोर माने सायाव सिखांजोब्बाय। हयथ' खिबाजानि BPFआबो बे आयेननि सिङावल' गंनांगौ जायो। जेरै बुंनो हाया रायजोफोर। बेखायनो माने आंनिफ्राय बेल' रिकुवेस्ट माने जोंनि जायगाखौ आरो जाथिखौ हारिखौ गासैबो माने बर' होननानै सिनायजानो थाखाय जोंनि हारियाव मा दं, जोंनि रायजोआव मा दं बेफोरखौ जुदि जोङो बासायनानै लाखिनांगौब्ला बेफोर दायथ'आ माने सोरबा MLA, सोरबा EM बा सोरबा चिफ बेफोरनिल' दायथ' नङा, बे गासैबो रायजो राजानिनो दायथ'। बेखायनो आं खावलायगोन दिनै नोंथांमोनहाबो माने भटनि सोमोन्दै एसे सिन्था खालामदो जेन' जोङो रावबो जाथिनि आथिं सिङाव गासिन जानानै थानाङा, रावनिबो सोरबा जाथिनि आथिं सिङाव जों थानाङै बायदि। बेफोरबायदिखौ माने बोरैबा जोङो गावनि पावारावनो थानानै, गावनि हायावनो थानानै, गावनि खर'खौ जों दिखांनानै थानो हायो। बेफोरबायदिखौ मोनसे रायजोफ्रा सिन्था खालामलायनानै भटखौ होबानो जाबाय। आंनिफ्राय बे रिकुवेस्ट आरोखि। माने आं बुङा BPFनोबो हो बा UPPLनो हो बा BJPनो बा कंग्रेसनो, आं बेखौ बुङा। आं जास्ट माने बेखौल' बुंगोन जे दिनैनि दिनावहाय राजनितिखौ मोनथियैथ' रावबो गैला नालाय। सोरबा जाम्बाब्लाबो, सोरबा बन बोग्राब्लाबो, सोरबा लेखा रोङैब्लाबो गासिबो राजनितिखौ दिनैनि दिनावहाय माने मोनथिजोब्बाय। राजनितिकनि बाथ्राया मा रोखोम जायो आरो राजनितिकआ मा रोखोम जायो बेखौथ' सोरबा जाम्बा जाम्बियाबो मोनथिगौखाय आङो बेखौल' खावलायो माने नोंनि गोसोआव नोङो जायखौ माने जोंनि थासारिखौ नायनानै नोंथाङा सिन्था धारना खालामनानै भटखौ होब्लानो जाबाय। लोगोसे नोंथाङा बेबायदि खालामनो नाङा जे BPF फैब्लाबो बेनो, UPPL थांब्लाबो बेनो, नांगौथाय आङो भटफोरखौनो होले, नायदावलाबायना होनोसै, नायखोलाबायना होनोसै, सेन्दाव गोलैथोंसै बा हारसानो होनोसै बा सावथालनो होनोसै। जोंनि बर' जाथियावथ' गोबां माने बे रोखोम बाथ्रा बुंग्रा दंना। एक्सुवेलि बे बाथ्रा बुंनाया बे भुल। रायजो राजाफोरा दिनै भट होनाया माने जोंनि भटआ माने बिराद दामि बुस्थु। दिनै जोङो बेखौ माने बोसोरबाजों खनसे होनो मोनो। बे भट होनायखौ जोङो माने मा होनो बिदिखौ मिक्स खालामनो नाङा। जेनेब्ला जोङो मोजां सिन्था धारना खालामनानै सायख'नानै लिडारखौ, सोर लिडारा मा रोखोम जागोन बे लिडारखौ जोङो नांगौबा गावनि दिमागजों बा गावनि साननायजों हनायजों जोङो सायख'नानै जोङो भटफोरखौ होनांगौ। बेबायदि खालामनो नाङा कि आंनि भटआ जायनावखि गोग्लैया आङो होनोसै। बेफोरबायदि माने गावनि गोसोखौ गोदाव सोराव खालामनानै बेफोरबायदि भटखौ होनो नाङा। आरो भटआ माने जोंनि पावारा बेनो, जों रायजो राजानि पावारा, पाब्लिकनि पावारा बेनो जे बे भट, जों भट होनो मोननायानो माने जोंनि पावार। जों भट होनो मोननायजोंनो जोङो जोंनि
जोंनि माने लिडारफोरखौ जोङो गोजौ लेभेलाव दैथायहरनो हायो सोलायहरनो हायो बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेखौ साननो नाङा जे गासिबो राजनितिकआनो एखे गोजा गासिबो बर' लिडारफ्रानो एखे गोजा बेफोरबायदि साननो नाङा बेखायनो नोंनि भटखौ जुदि नोंनि भटखौ नोङो माने दाम गैयै खालामनो नाङा नोंनि भटआ अनेक दाम दं नोंनि भट मोनसेजोंनो हयथ' माने सोरबा सासे लिडार मोजां लिडारबो माने गोजौ लेभेलाव सहैनो हागौ बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो रायजो राजाफोर नोंथांमोनहा जुदि नै भटआथ' फैगौ 7 थारिखआवनो जोंनि क'क्राझार लकसभायाव जानो थांगासिनो दं गोसोआव सानदो बिसार खालामदो मादो सिन्था धारना खालामदो माने नोंथांमोनहाथ' दा नुखाबाय आबहावाया मारै सोलिदों बेफोरखौ सिन्था धारना खालामनानै माने सोरनो होथावथाव भटखौ बेफोरबायदि खालामदो आरो नोंथांमोनहा जुदि सिन्था धारना खालामनानै मोजांथार जुदि फाइनाल डिसिसन लाबायब्ला कमेन्ट हर जेन' आंबो नोंथांमोननि सिन्था धारना खालामनो आंबो सानफ्लाङाखै जानो हागौ सोर लिडारा मोजां बा अबे पार्टिनो होब्ला मोजां जागोन आंबो दिनैसिम माने डिसाइड खालामाखै बेखायनो नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो हागोन आंनि चेनेलावहाय भिडिअखौ नायनानै भटखौ सोरनो होनांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय रायजोफोर ओमफ्राय माने दिनैनि आंनि ब्लग लाबोनाया बेनोमोन मैदेरा माने जाफैबाय जानाया मैदेरा दैलिग फैगासिनो दिनैनिल' बाथ्रा नङा दाखालिबो फैदों ओरैबायदि माने मैयाहाय 4थासो जाबायमोन 4थाथ' जायाखै 3:30थासो जाबायमोनदां बे समावहाय फैदों मैदेरा ओमफ्राय बाथुलजों गावदोंमोन आङो बाथुलजों गावब्लाबो थाङा एकदम माबा नांनाय बायदिखौनो खालामा ओमफ्राय बनजार लानानै हौवा हिन्जाव फिसाजो फिसाला जा ओंखारजोब्बाय फिसालायाथ' आंनि मैदेर होनब्लानो दुफुं ओंखारो सिखाङो गोरलैया मैदेर हाथाया ओमफ्राय बनजार लानानै होबाय गिसं गासं होबाय खुनुरुखुम दोरोदलांहोनो हाबाय आरोखि ओमफ्राय दिनैबो हरसे नेबाय थादोंमोन जोङो दा फायखारियाबो लांफैयाना दाबो एकदम टेनसन जाबाय थाबाय आङो माने गुबुननोसो फानहरनोसै नामाबो सानलायलांगासिनो दं आरो आङो बेखौ नेबाय थानोबो हायाना जारला जाबाय ओरैहाय नोङो मैदेर होनोबो गिथाव बाथाव जायो थ' बेनोमोन रायजोफोर बुंनांगौ बाथ्राया नोंथांमोननि सिगाङाव माने दिनैहाय आङो राजनितिकनि फाखेबो भिडिअ लाबोनो बालायलांसै माने लेथा फेथा मोनो आङो ओरैबायदि अबे राजनितिकखौ सापर्ट खालामनांगौ अबे राजनितिकजों माने लोगोसे थाफानांगौ माने इउटुब चेनेल खुलिनायनि मिनिङानो बेनोमोन नालाय जे समाजखौ फंसे फंनै बाथ्रा सैथो बाथ्रा बुंनानैब्लाबो समाजखौ फोसाबनो हागोन खोमा साननानै खुलिदोंमोन नालाय थ' आङो दिनै राजनितिकनि भिडिअफोरखौबो आङो लाबोनो हानाय नङा आङो लाबोलिया आङो माने राजनितिकआव हाबनो बिराद लेथा फेथा मोनो ओरैबायदि माने दाथ' हनै समस्यानो समस्या मा बुंबावनो रायजोफोर नोंसोरबो नोंसिनि मेगनजोंनो नुखाबाय थ' आङो भाइराल भिडिअखौ होना होबाय रायजोफोर नायलांदो जोंनि बर' समाजाव माने बेफोरबायदि जाथाया दिनैसिमावबो सोलिनानै दङ बेफोरबायदि जाथाय आरो माने फिसा थासेयावबो मालायनि हिन्जावजों उन्दुलायनाय मालायनि हौवाजों उन्दुलायनाय जोबनो थाङा मा बुंनो थ' जोबथारनायाव आं बेखौल' बुंगोन माने बेनो भिडिअआ जे आङो बहुत खाथिखाय बे बाथ्राखौ नोंथांमोननो सेयार खालामनाय जाहैबाय ओमफ्राय गोबावसैमोन लोगोफोर भिडिअ खालामहैया माने दाखालि सारअन्थाइ गावनायजों ओरैबायदि कारेन्टआ आंने फिउस जाजोबदों कन्जुमार गासिबो बायफ्लेजोबदों ओमफ्राय कारेन्टआ गैया ओमफ्राय साननैसोथ' दाखालि कारेन्ट गैयामोन जों लागोआव ओमफ्राय कारेन्ट गैयाबा ओरैबायदि बावहाय माने सार्भार सलिया आरोखि खुनु नेट टेट सलिया सार्भार होननाय बुस्थुआनो सलिया ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालामनोबो हाया बेफोरबायदि जायो नेटआनो सलिया नालाय कारेन्ट गैयाबाथाय नोंसोर लागोजों मारैथाय जों लागोआवथ' बे रोखोम रायजोफोर माने जै कारेन्ट गैला होनबाय साननैसो कारेन्ट गैयाबाथाय मबाइला खामानि गैया आरोखि बे रोखोम ओंखायनो माने समस्या जादोंमोन बेफोरबायदि जेनेबा कारेन्टनि बेले-बेजेयावबो आङो भिडिअ बानायनो हायाखै ओमफ्राय दिनै माने सानदों आरोखि आङो बहुत खाथिसै बे बाथ्राखौ एसे सेयार खालामनोसै सोरबाफोर जुदि सासे सानैब्लाबो रायजोफ्रा नायनानै एसे सिन्था धारना खालामो खोमा होननानै रायजोफोर बे भिडिअखौनो आं नोंथांमोननो सेयार खालामनाय जाहैबाय लोगोसे माने नोंथांमोनहाबो सिन्था खालामखांनानै सोर पार्टिया मोजां अबे पार्टिनो होथावथाव कमेन्ट खालामनो हागोन आंबो नोंथांमोनजों लोगोसे माने होफागोन नोंथांमोनहा जे पार्टियाव होयो बेनो रायजोफोर माने दासिमाव खुनु डिसाइड गैया नालाय आं बेखौनो खावलायनाय जाहैबाय थ' रायजोफोर गुसुं भिडिअखौ लानानै फैदोंमोन आङो नोंथांमोननि थाखाय बेनो थ' भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद धन्यबाद थाबाय आरो लास्टआवहाय खनसे बुंस्रानाय थाबावबाय जे नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुना होदो थुनानै अलाव होनानै लादो जेन' आंनि फार्स्ट
आपडेट खालामनाय भिडिअआ नोंथांनाव थाबसिन सहैनो हानाय बायदि आरो नोंथाङा फार्स्ट नायनो हानाय बायदि लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय थ' रायजोफोर बाय बाय थेंक इउ हिनजाव गथायनि नामा जाबाय सुमि हिनजाव गिदिरालाय हिनजाव गिदिर नामखौ हिनजाव गथायनि नामा जाबाय रुपेश्वरी बसुमतारी हिनजाव गथायनि नामा जाहैबाय सुमि दैमारि नार्जारि अनलायनाय जागोन ना मुगैलायनाय जागोन बो आरो हिनजावा बुङाखै माथो फंसेबो थांगोन थाङा हौवानियाथ' जोंनियानो थाङाबा थाङा थांगोन थांनो गोसो दंना गायखौनो हिनजावा बुं आदैलाय बिसिबां थांबाय थांगोन माथो थांगोन थांगोन थांनो हाया जों गामियाव थांगोन गो थांगोन नङाबा आं बेलेगखौ हगारना फैदों मा द्राइभार फैदों बेखौ सुमियाथ' हाथैलाय बिसियाखै नामा आरो जोंनि जायगानि मानसिनि बावासो जों बेखौबो दा दख'ना थुनानै ओमफ्राय बे हौवाया गारबोनि माखासे हौवाया जाथाय मानि थाखाय गारखो हौवा दंमोन खोथा बेखौ बुंजोब जों बेबायदि खालामनायखौ नायबाय थानो हायाथ' मानि थाखाय गारखो हौवाखौ सासेखौ हौवायानो थाखा खालामबा देदारि बिना गारनाय जादों बियो अने ना अना बेखौ सोर अनसिनो खालामनायखौ नों मानो अरजाबावनांगौ आरो नोंलाय मानो मालाय फिसाखौ लाखिबावनांगौ थांदो नोङो हौवा गोदान जन नालाय थांदो नोंलाय मानो लानांगौ जोंनि बया फिसाखौलाय बे हल'नि फिसा जाबाय